औलै माबा गोरलै गोरलै रिपर्टसो मोनलाबाय थाबाय मा जाबोनांगौ जाखो बोसोर गोदानावनो मा थाजा थाजा खबर बेलाय नोंहालाय मा जाफैलायखो थाजा थाजा ना गरम गरम बुजिया सोमजिया मा वार्डनिफ्राय फैनाय बेलाय देलाय बबे लेंगुवेजजों बुङामोन बुंफिननाय नोंनोलाय मानोब्रा खोनाबानो गरम जालाबायग्रा मानसिफोरनोलाय खिथाया मानोथो नांगौ नोंलाय नोंखौनो गोसोखाङो गोमारोङै सावगारि जाखांफैयो गोसो बिब्दिजों जानाय नंलालै जेरै माथो जालायखो नोंहालाय खुला खुलि जानांगौ नङाब्ला नङा नंगौब्ला नंगौ मा नङाबा नङा मा नंगौबा नंगौ जेबो बुजियासै आं जेबो बुजिमारासै हेलौ बस जों दाख्लै वार्निं होनाय सेंग्रा सिख्लाया माथो गोसथोलाय मारनो दानि बावैसो गामियाव खोनाना फैदों आङो नोंगौ नामा औ दा मा खालामो बिदिबा दामनांगौलाय फंबाय औ दे बिदिब्ला गाबोन सावरायनोसै औ Happy birthday to me. Happy birthday, Narku. Happy birthday, Narku. Happy birthday, happy birthday. Happy birthday to me. La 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 la. La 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 la. बिरिग्लांनाय खानायजों बिरिग्लांनाय फास्राजों बिरबायना थांनो गोसो जायो नोंजों नोंनि सेरे सेरे गनजालि सानफ्रोमबो नोंनि खाथि खाथि गनसुलि जेब्लाबो सोरबा सासे आंनि बाइकखौ लानानै खालामबायब्रा आंथ' खर' गाज्रि जाबायमोनलै बाइकखौ मोनफिननाय नंला साननानै उनाव सासे बोराया फैनानै खोन्थानायावसो मोनफिनदों बाइकखौ बाइकआव थावाबो गैलामोन नारनानै सोफैनांबाय थावखौ दिपुआव दाना आंखौ थगायबाय सानबायब्रा सिख्लाया दहाय थाब सहैयाखिसै नालाय बाइक गैयाबाथ' आंबो थांनोबो हाखाया दारमासनि मबाइलखौनो अफ खालामना लाबाय दाना बाइक लुबि सिख्ला बाइक लांग्रायाबो ब्लाडि फुल माइ नारानिलाय गुमा गोथावा गैया नोंनि महरालाय अन्थाव बाथाव उखुमुदानिलाय खुमब्रा गुफुरादा हिन्जावखौ दा नागिर गुफुर गुफुर थैनानै थांब्लाबो बावनो हाया सना मबाइल नाम्बार होब्ला मोजां जागोन फेसबुकआव फ्रेन्ड रिकुवेस्ट हरनो हागोन इन्टारनेट मुगाजों ग्लबेलाइजेसन मुगायाव गोरोबनांगोन आंनि फनखौ माथो थिखोथारला नों ओमफ्राय मामोन खोथाया नों मालानिफ्राय जौ लोंग्रा जाखो लोङाखैथ' जौ लोङाखैथ' नों गुबुनखौ थगायनो हागौ नाथाय आंखौ दानाजा मानोथो सिरि थाखो दे नों बुंगोन आं नोंखौ मा होनामोन आइया मा बुजायामोन नोंनि बाबाया मा बुङामोन नाथाय नों मानो एफा अख्रा जालांखो आं नोंखौ ओंखामखौ बायदि मोजां मोनो सना
अनजालि नों माने हठात माने गोसोथोनायखौ मानो बदलायनो नागिरनांगौ जाखो नोंलाय आङो नोंनि जुनैनो मटर साइकेल बायबाय आरो हाबो बायबाय आरो माबा खालमासि माबाखौ मटर गिदिरखौ साखा खब्रैखौ बायनो नागिरबावदों नों मानो ससेयावनो बिदि फोथायखेबस मावनो नागिर आं बेबादिब्ला बोरै आंनि माबाया बोरै गोरबोआ सहायनांगौ जाखो आं नों सफैदों राखेबनो खोथा होफ्लांबायमोन फस्थायगोन नों जाम्बि फस्थायगोन बे मोजां नङा गोग्लैग्रोग्रा माबा बेमार दंनो बिस्रा बंस'आ मोजां नंखाया दानथं दंखौ नुखाखै नोङो गासिनो बिनि आथिंफ्राथ' थमस्रा बायजोबखायो दाख्लै सासे मानसिखौ बुनानै दोखो दोखो बुनानै थैला लाबिला खालामबोदां बेथ' रानथं थंसो ओइ बाजै बैसागु बोथोरनि इसिं खनानि जौ रोसिया लाबोदो ओइ बाजै बैसागु बोथोरनि इसिं खनानि जौ रोसिया लाबोदो खुरैसे खुरैनै खुरैथाम खुरैब्रै लोंनानै थांदिनि लै बाजै खुरैसे खुरैनै खुरैथाम खुरैब्रै लोंनानै थांदिनि ओइ बाजै बैसागु बोथोरनि इसिं खनानि जौ रोसिया लाबोदो ओइ बाजै बैसागु बोथोरनि इसिं खनानि जौ रोसिया लाबोदो बाबा नोंनि हामद्रायाखसै हरखाब आंखौ बिदि गारना थांनाङामोन आं दा सोरजों अनलायगोन सोरजों एदावलायगोन नोंनि हामद्रायाखसै बाबा नोंनि हामद्रायाखसै क्या बनोगे मेरे दिए कह दूं क्या मैं तुझे आई लव यू होश उड़ जाएंगे मेरे जानम गर्लफ्रेंड जो बन जाओ न्यू न्यू अच्छा मन में बड़े बुलबुले फूट चल अभी मैं जो भी बोलूंगा उसका ऑपोजिट जवाब देना ठीक है गुड बैड कम गो अगली पिछली शट अप कीप टॉकिंग शट अप कीप टॉकिंग ओह गॉड हो डेविल बेवकूफ इंटेलिजेंट चुप कर बोलता रहा देख मैंने सिर्फ एक सवाल पूछा था अरे मैंने सिर्फ जवाब दिया था आयै आं लोगोजों बेरायहैनो नागिरदों सैमा आथिंबायदि फां फुं बेरायबाय दादा गथ'नो दसेनो फैगोनलै जाम्बि थाथ' दे जागोन थां नाथाय हले खोनासं 30 मिनिटनि उनाव सफैयाब्ला